खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। उदालगुरि डिमाकुसियाव 27थि बड'लेण्ड फायखान्दै सेमिसन सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सिमलानि सोनाब बखुवा गामियाव प्रदिप दास आरो सुफा दासनि न'आव भुत मोदाया अर सावनानै होनाय सन्देह'। गेलेनायनि गेजेरजों गाव गावनि इयुननि जिउखौ दानानै लानो हायो। सासे सुबुङा गावनि नाजानाय थायोब्ला जिउआव देरहासार जानो हायो। बे बाथ्राखौ बुंदों लहित चन्द्र बर'। बिथाङा मैया चिरां जिल्लानि बेंटलनि एमइ स्कुलाव ग्रेन्डिड मिट हाबाफारि लादों। आसाम रायजोआव थांनाय 24 घन्टानि गेजेराव गासै 103 कर'ना पजिटिभ गोदानै मोननो हादों। बेनिनो सा 2 सुबुङा जिउ गोमाबाय। दासान्दि आसामाव कर'ना पजिटिभ बिबाङा 0.31 जौखोन्दो आरो हामनाय बिबाङा 98.67 जौखोन्दो।